Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय आरो बेजों लोगोसे गोदान बोसोर हैप्पी निउ इयार नि आंनि अननाय आरो गोजोननायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनाय थाबाय लोगो नोंथांमोननिसिम। नोंथांमोन दायो आङो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सिजौसा होननाय जायगायाव दंफैयो आरोना अरुणाचल खाथि नोंथांमोना नायनो हागोन। अरुणाचल गोलैजोबबाय ओरैजाय ओमफ्राय बेयावहाय जोंहा आर्यरिसि सनातन धोरोमनि बेयावहाय दिनै फुजा दङ फाख्रि हाबा होनाय ओमफ्राय गोबां बेफोरबायदिनो नोंथांमोननो आङो किसुमान जानानै थांनाय आगोलाव जोंहा जिनाखि नोंथांमोना महाभारत जायफोर महाभारत नायदो महाभारतनि भिडिअसफोरखौ नायदों नोंथांमोना बुजिनो मोनगोन। दा गोबां माने माबायदि रोखोमै बे सनातन धोरोमखौ फालिनाय जायो बिनिनो आङो माखासे नोंथांमोननो भिडिअसफोरखौ देखायलांगासिनो दं नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। थ' दायो जोङो माने दैयाव फुजा होगोन आरोना दैयाव दुगैग्रोनानै लाग्रोनि बिनि उनाव गोदान बोसोरखौ जाहाथे जोङो मोजाङै मोजां जोंनि साननाय हनायफ्रा जोंनि मावनाय दांनायफ्रा मोजाङै मोजां जोङो मावलांबाय थानो हायो जोङो मोजां खामानियाव साक्सेस जालांनो हायो बिनि थाखाय दिनै गोदान बोसोरनि नामाव जोङो फुजा होगोन आरोना। थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। थ' नोंथांमोना नायनो हागोन बियो जाहैबाय सिजौसानि दै आरोना बिराद मोजां ओरै अरुणाचलनिफ्राय बोहैबोनाय बेवहायनो दुगैगोन जोङो बैथिं दङ जोंहा भक्तफोर दायो फुजा होगासिनो दं बेवहाय जोङो दुगैखांनानै फुजा होगोन। फुजा होखांनायनि उनाव जोंहा बैथिं मोनसे मन्दिर दंबावो बे मन्दिरखौ दा दसे उनाव देखायगासिनो आं नोंथांमोननो। जोबोद मोजां आरोना जायगाफ्राथ' नै आङो 6-7 इयार्ससो जाबायमोन बेयाव फैया नैबेहाय माने पिकनिक प्लेसबो दङ माने पिकनिकबो जानो फैयो आरोना गोबां गोजान जायगानिफ्राय। जों दा बेवहाय पिकनिक जानो फैयाखै नोंथांमोन गोदान बोसोरनि नामाव जोङो फुजा होनो फैदों। थ' नोंथांमोना नायनो हागोन आरोना बेवहाय जोंहा फुजा होगासिनो दङ ओमफ्राय आं दा दुगैगोन लेट मोनफैबाय आङो एसे दुगैखांनायनि उनाव होनोसै दायो फुजाखौ। ओमफ्राय बेयाव गासिबो जोंहा भक्तनि गासिबो दंजोबो। नैबेहाय नै लिंग बानायदों नायनो हागोन नोंथांमोना बेयाव बे दैनिफ्राय माने दैयाव दुगैनानै दै सेरावनो बानायनाय जादों आरोना लिंगखौ। गासिबो दंफैजोबो जोंनि भक्तनि नायनो हागोन नोंथांमोना। नैबेहाय आफा शिबनि लिंग बानायनाय जायो नोंथांमोन मिथिबाय बे दै सेराव बेनिफ्राय बेयाव गाइखेर बेहेल बिलाइ बिबार होयो आरोना। बेनिफ्राय जोङो मन्दिरावबो होगोन दा दसे उनाव देखायगासिनो आं नोंथांमोननो मन्दिरखौ। दायो आं दुगैनानै लाग्रोनोसै ओमफ्राय जोंहा माखासे भक्तफ्रा दायो बे फुजाखौ होगासिनो दङ आं दुगैनानै लानानै होनोसै आरो फुजाखौ दसे उनाव। थ' लोगोफोर फाइनालि दायो आङो माने मन्दिरखौ मोनफैबाय आरोना मन्दिरा बेनो नैबे माने तिनिआलि जायो नैबेनिफ्राय नायनो हागोन नोंथांमोना जोंहा शिबनि आरोना बाबा शिबनि नोंथांमोना नायनो हागोन आर्यरिसि सनातन धोरोमनि मुङा। थ' नोंथांमोना गोबाङानो मिथियाबो जानो हागौ नोंथांमोना मिथियाबा मिथिनानै लाबानो जाबाय। थ' नोंथांमोना देखायलांगासिनो आङो जायफोरा महाभारतफोर नायदों भिडिअसफोराव नुदों जानांगौ महाभारतआव जेरै जैग' होनाय नुगोन बेफोरबायदिनो फुजा होनाय बिदिनो आरोना आगोलनि आदि जुगनि। थ' नोंथांमोननो आं मन्दिरखौ देखायगासिनो नैबेनो मन्दिरा सिङाव। ओमफ्राय जोंहा माखासे भक्तफ्रा मोनफैथ'वाखै दा बेवहाय माने फुजा जागोन आरोना दिनै बैथिं दङ गोदान बोसोरनि नामाव
जान्जि गायदों आरो ना गोदान जान्जि गायबाय नायनो हागोन नोंथांमोना नैबेहाय गोदान जान्जि गायबाय ओमफ्राय नैबे फाख्रि हाबा होगोन आरो ना नैबेहाय देखायगासिनो आङो गासिबो रेडि जाजोब्बाय निफ्राय नै गासिबो भक्तफोर दङ बेवहाय गोदान जान्जि गायजोबगोन नैबेहाय फाख्रि हाबा होनाय जैग' होगोन आरो ना बेवहाय नैबेहाय फाख्रि गायबाय बिदि आरो ना नोंथांमोन गोदान जान्जि गायनो नागिरदों नोंथांमोन बेवहाय गोदान बोसोरनि नैबे हाखराव फबगोन आरो बेखौ जानो माने ओरैनो देखायफ्लायो नोङो बोलो गैया होननानै दे कमेन्ट ॐ ऋषि सनातन धर्मनि ॐ ऋषि सनातन धर्मनि ॐ गुरु वैष्णवनि ॐ गुरु वैष्णवनि ॐ जगद्गुरु शंकराचार्यनि ॐ जगद्गुरु शंकराचार्यनि ॐ बालकानंद ब्रह्मचारिनि ॐ सागर गुरु शनीश्वर ब्रह्मचारिनि सिंगरी मठनि जुजुरबादनि जाथाखाय सन्नायनि धोरोमनि धोरोम सिबिसुला भक्त भक्तानि लोगो नोंथां आरो धोरोमनि धोरोमगुरु आफागुरु आरो आइ गिबि सिबिनाय दिनै 1428 साल बांला आसिन मासनि पुष मासनि 16 तारिख आरो इंराजि 2022 साल 1 तारिख शनिबार दिनाव जोङो बिश्वनाथ जिल्ला सिङाव थानाय बरदिग्राय सनेश्वरम धाम सृष्टि खालामनाय जायगायाव जोङो धोरोमनि गुवार फुवारनाय आरो धोरोमखौ जोङो हमथाना लाखिनो थाखाय दिनै जोङो आदिगुरुनि आरो साकार निराकार एगाकारनि बोसोनजों जोङो गंगा स्नान बोसोरसेनि थाखाय जोङो पवित्र स्नान जानो थाखाय बयबो गोसो गुदुं जानानै फैनाय भक्त भक्तानि नोंथांमोन दिनै जोङो धोरोमनि खुन्थाखौ हमथाना लाखिनो थाखाय जोङो धोरोमनि निसान जोङो फिरफिला उरायनानै जों दिनै धोरोमखौ जौगाथाय खालामलांनो आरो गोसोखां खालामलांनो थाखाय जोङो फिरफिला उरायबाय दाना बे फिरफिलायाव जोङो जोंनिनो सक्ति आरो आलारि बाथि बेहेल बिलाइ जोङो निसान होनानै जोङो अराय सम जिउनि सोरांनि थाखाय जोङो आबुं जालांथों होननानै जों बे फिरफिलाखौ जों उरायनाय जादों आरो थिग बिदिनो नोंथांमोना बोसोरफ्रामबो मोनखाबोबाय थादों आरो नोंथांमोना एसेबाबो अबगत मिथिलांबाय दा आं बारा गोलावखौ बुंनो लुगैयाखिसै दा जोंहा बेनि उनाव बृक्ष रूपायन यज्ञ दङ ओमफ्राय हाबा दङ बेनि उनाव जों प्रणायाम मन्दिराव फुजा खालामगोन बेनि उनाव जों जोबथा आरो बै हाजो सायाव
जोङो फुजा हैगोन थिग बिदिनो जोङो जोंनि फारिलाइ हाबाफारिखौ जों मावलांनानै दिनै फोजोबनानै जों बोसोरसेनि थाखाय जोङो आरायग्य जानो थाखाय बयखौबो खावलायनाय थाबाय जे बे मावनाय हाबायाव बयबो जाहाथे हेफाजाब होनानै जोंनि गासिबो हाबाफारिया मोजां जालाङो बेखौनो आसा फारिनानै दिनै आं बे सुंद' बिबुंथिखौ आं फोजोबबाय। हाबा दानसिगोन आरोना नोंथांमोन नायनो हागोन लेवा फाख्रिजों दहब दंफां हाबा होनो नागिरो हाबा दाननाय नायदों गासिबो दृश्याबो नै नैबेहाय हाबा होसिगोन आरोना दायो नोंथांमोननो फाख्रिजों दहब दंफां Surat dong lagi ya? Surat mana lagi tu ni baik? Ini kolon ni sina, gerdan sina. Surat dia ni, kau naik tunggu aja. Shop online, pay offline with cash on delivery. Ini di sini lalu deh. Ini siapa? Jauh dah. Jauh dah. आसान गाननो बाय ओमफ्राय मंगलसूत्र गाननो बाय नोंथांमोना আজির আমার বৃক্ষ বিবাহ এই ধরনের করা হল বৃক্ষ বিবাহ পিপল গছ আৰু এটা বট গছ আৰু পিপল গছৰ বিবাহ আমাৰ পিপল গছটো আমি কইনা হিচাপে লৈছো নাম থৈছো দুজনে নাম থৈছো ফাকরি মুঠি বসুমতাৰী ই হব কন্যা আৰু দ্বিতীয়টো হল বট গছটো আমাৰ বড়ো ভাষাত কি কয় নাজানো ভোট ল'ৰা হৈ বুলি তাকে ভোট সুন্দৰ বসুমতাৰীৰ নাম ৰাখিলে আৰু সিহঁতৰ গাৰ্জেনটো হ'ল আমাৰ কইনা পক্ষৰ পৰা সুশীল কুমাৰ বসুমতাৰী Oh ni ya, kasih ya. Woi bra, kenapa? दे माने मावलांनो मोजां थोनदो आरो बक्ति खालामनो ओंखारबाय दहाय बिहामजो लांनो ना हिनजाव दानो फैदों मा हौवा लागो औ नङालै जों नांथ'ला गारजेन सासे जों जेबो नांला बयबो होगारनाया बिदाखि दाननाया औ दिनै सनिबार बारायबो नालाय मास बाराय औ गासिबो मास बाराय पक्क'आबो गाज्रि पक्क'आबो कृष्ण पक्क' जायो नालाय हिनजाव लागा एसे फैसा लांसिगोन दा हानि दामा माने फिसा हौवा गैया नालाय बियो माने आं मासथ' संसाराव गैयाबाबो माने आं बेखौनो जानायबाय आरो बर' कालनिखौ आसा खालामबाय बेबायदि आरोखि बुजिबाय थ' नोंथांमोना नायनो हागोन दहब दंफांजों फाख्रि दंफांजों हाबा होदों आरोना दिनै
फाथायनानै गार्जेन थायो नङा होमबा बिमा आरो बिफा थायो हौवा गोदाननि गार्जेन बिथिंजाय हिन्जाव गोदाननिबो बिमा बिफा थायो दा बेखौ सोरखौ खालामनाय जादों दा बियो जाहैबाय जोंहा हिन्जाव गोदान जायहानाखि हिन्जावखौ लांगोन फाख्रि बिफांखौ लांगोन बिथाङानो जाहैबाय अदालगुरि जिल्लानि फानिराम बसुमतारिनि फिसाला जाहैबाय फाख्रि दहब बिफाङा आरो फाख्रि बिफांखौ जायनाखि लांगोन बिथाङानो जाहैबाय क'क्राझार जिल्लानि जामगुरि गामिनि सुसिल कुमार बसुमतारि बिथाङानो बिसोर सानैजों दिनैहाय गावसोरनि गोसो गोरबोनि जेरावनाखि अदालगुरि जिल्लानि जे फानिराम बसुमतारिया बिथाङा फिसा हिन्जाव गैयामोन आरो फिसालासो दङ आरो जायनाखि क'क्राझार जिल्लानि सुसिल कुमार बसुमतारिया फिसा हिन्जाव गैया बिथाङा फिसाजो लांगोन बे हिसाबै बिथांमोना दिनैनिफ्राय गोसो गोरबोजों गोरोबलायनानै बे प्राकृतिकनि माखासे सोदोबथिखौ बै पुर्बकालनिफ्राय जोनोम होबोनाय जे जों हाजार हाजार कौटि कौटि बोसोरनिबो सिगां जाफुंनानै थाखानाय गावनो गाव दा बिनि गेजेराव बिश्वास आरो मोनसे मोन्दांथिजों बे हाबाखौ बिथांमोनहा गोसो गोरबोजों आं जोबनायाव जेनेबा आं थैनानै थाङोब्लाबो पुनर्जोनोमाव परकालाव आं जाहाथे आं फिसाजो मोनो आरो आं फिसा हौवा जोनोम मोनो बे हिसाबैनो जोङो बेखौ बिश्वासनि गेजेरजों जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों थ' रोजा रोजा साबायखर थाबाय जोंहा क'क्राझार जिल्लानि जिनाखि आर्य ऋषि सनातन धोरोमनि पुर'हित बाबानिसिम दा बे समावहाय आं मिथिनो लुगैगोन दा जोङो गोबां समनिफ्रायनो जोङो फाख्रि दंफांखौ हाबा होनांगौ होननानै मिथिबोबाय थादोंमोन खिन्थु जोङो मेगनजों नुवाखैमोन दिनै नोंथांमोना आंनि भिडिअसनि गेजेरजों गोबाङानो नुवाखैब्ला नुदों जानांगौ दायो थ' बे समावहाय आङो रायजो राजा जिनाखि आर्य ऋषि सनातन धोरोमनि गासिबो भक्तफ्रानो दंफैयो दा बिथांमोननिफ्राय आङो फंनैसो मिथिनो लुगैगोन दा गोबाव समनिफ्रायनो जोङो फाख्रि दंफांखौ हाबा होनांगौ होननानै जोङो खोनाबोबाय थादोंमोन खिन्थु जों दिनैसिम नुफेराखैमोन ओमफ्राय रायजो राजानिसिम मा मेसेज होनो सानो नैबे फाख्रि दंफांनि सोमोन्दै मानि थाखाय हाबा होनांगौ गिबियावनो आङो आफा साकार गुरुखौ खुलुमग्रोबाय ओमफ्राय मिडियाखौबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायथि बावहरग्रोबाय दायो मेन खोथाया जाबाय जोंनि बे आर्य ऋषि सनातन धर्मनि जितु जोंनि बिश्वनाथ जिल्ला बे सनेश्वर गुरुधामाव जोङो बे हाबाफारिखौ लानानै आगोलनिफ्रायनो सेमोननो जोङो बे नेम खान्थिखौ फालिबोनो होननानैनो जोङो माबा धुप फाख्रि ओमफ्राय धुप दंफां आरो फाख्रि दंफांखौ गायनाय जाखादोंमोन जेनेबा गार्जेन महरै जोंहा क'क्राझार जिल्लानि सुसिल बसुमतारि आरो उदालगुरि जिल्लानि फानिराम बसुमतारि बिसोरजों गोसो गोरोबलायनानै बिसोरनि माने फिसा हौवा आरो फिसाजोखौ हाबा होलायनायनि थांखिखौ लानानैसो मोनो जों बेयाव माने गायना दोनखानाय जादोंमोन धुप आरो फाख्रिखौ मानोना मेन खोथाया बेनो जाबाय जोंनि आर्य ऋषि सनातन धर्मनि मथेब्ला जोङो माने जायहा फिसा हौवा गैया जायहा फिसा हिन्जाव गैया बिसोरखौ माने धुप आरो फाख्रिखौ फिसा हिन्जाव आरो फिसा हौवा बानायनानै माने बेखौ हाबा होनानै मुक्तनि लामाखौ आवग्रिना लानाय जायो आरो गावनि जिउनि उन जोबथासिम दा बे नेमखान्थिजोंनो जोङो दायो जों बेयाव दिनै सेमोननो जों बेखौ थि खालामनानै दोनदोंमोन देग्लाय जों हाबाखौ फुरा भाबै माने होनाय जाबाय माने बैसो जाबाय नालाय जों हाबा हिसाबै जों बेखौ दिनै माने कन्या दान खालामनानै हाबाखौ जों होनाय जादों बे जाबाय आर्य ऋषि सनातन धर्मनि मोनसे नेमखान्थि माने धुप दंफां हिन्जाव हौवा ओमफ्राय फाख्रि दंफां हिन्जाव महरै जायहा फिसाजो गैया फिसाला गैया बिसोरखौ बानायनानै हाबा होयोबा जिउआव मुक्त जायो होननानै जों बे फोथायनाय दङ आरो दाबो फोथायबोगासिनो दङ ओंखायनो जों बेखौ दिनै बे खामानि कार्ज'हसिखौ मावफुंनाय जादों बे समावहाय आङो नैबे मादैनियाव सोंनो सानगोन मादैया आगोलाव बेफोरबायदि हाबा नुफेरबायमोन नामा नुफेराखै बेनिफ्राय जोङो खोनानोल' मोनबाय थादोंमोन फाख्रि दंफांजों धप दंफांजों हाबा होनांगौ होननानै
दा दिनै नुबाय माबायदि मोनदों दिनै हाबायाव फैनानै दिनै मोजाङै नुदों सिखारबावबाय मोजां मोनदों ओमफ्राय दिनै नुदों आरो फाख्रि खोनादोंल'मोन आरोना फाख्रि दंफांखौ हाबा होनांगौ होननानै दा मोसागोन ना मोसाया नोङो हाबायाव मोसागोन दा दा नै इथिंजाय नायनो हागोन नोंथांमोना गोबां जोंहा दामग्रा देग्राफोर रेडि दंखायो गोजोननाय थाबाय मादैनिसिम मादैया बेसेबां गोबावनि उनाव नुखो दिनै बेसेबा गोबावनि दिनाव दिनै नुबाय आरो नुफेराखैमोन आरो खुनुदिन नुफेराखैमोन दा बे समावहाय फाख्रि दंफां आरो दहब दंफांखौ दिनै हाबा होबाय बेनि हाबा होगिरि जिनाखि पुर'हित बे पुर'हित बाबानिसिम आङो फंनैसो गुवारै बेखेवना होनो थाखाय एबा बुंनानै होनो थाखाय आङो सोंनाय जाबाय आच्चा दिनैनि जोंनि बिश्वनाथ जिल्लानि आर्य ऋषि सनातन धर्म सिद्ध जगाश्रम सनेश्वरम गुरुधामाव जोङो सिगांनिफ्रायनो गोसोखांबाय थाखानाय फाख्रि दंफां आरो दहब बिफां बिसोर सानैनि हाबाखौ जोङो होनो होननानै सानखादोंमोन दिनै जों जोंनि थांनाय बेसेबांनो 1427 सालनि बांलानि 1 जानुवारि खालि जों बे बिफांखौ गायदोंमोन बेवहाय बाल्य बिबाह जायो होननानै जोङो बे हाबाफारिखौ लायाखैमोन खिन्थु देग्लाय बिफाङा देरनाय लोगो लोगो जोङो बे फाख्रि बिफां आरो दहब बिफांनि हाबाफारिखौ लानानै दिनै बिसोरखौ जरा जुलि खानानै होनाय जाहैबाय उद्देश्यआ बेनो जे जिहेतु माने सृष्टिनि आदि गुरु हिसाबै जोंना फाख्रि बिफांखौ जों साननानै लायो दहबखौबो जोङो माने अक्षया फाख्रि बिफां दहब बिफां होनना साननानै लानाय नायो जों नंखायनो जोंनि ब्रह्म नियमजोंनो जोंनि 8 प्रकार हाबानि गेजेराव सिगांसिन जाय ब्राह्म बियाजों दिनै हाबाखौ होनाय जाहैबाय जों आसा खालामदों बिसोरनि जरा जुलिया जोंनि बयबो भक्ता फैनानै बाहागो लाफैनानै बिसोरनि बोर मोननायाव जाहाथे बिसोरो अरायबो गोजोरै जै मै थांनानै थाथों बेखौ जोङो आफा इसोरनि खाथियाव आर'ज गाबनानै दिनै जोङो बिसोरनि जरा जुलिखौ बहायनो होनाय जाहैबाय थ' रोजा रोजा साबायखर थाबाय दिनैनि बे दहब दंफां आरो फाख्रि दंफांखौ हाबा होगिरि पुर'हित बाबानिसिम गोबां गुवारै बेखेवना होनायनि थाखाय एबा बुंथिना होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय बे समावहाय ओरैनो बेसेबां बोसोरनिफ्राय होबोगासिनो दङ बेफोरबायदि हाबाखौ बाबाया बे हाबाया जोङो बे दंफांनिखौ नैबे देग्लायसो होजेनदों नाथाय सिगाङाव जों दंफांनि हाबाखौनो मिन्थिफेरामोन नालाय खोनादोंल'मोन जे फाख्रि दंफांजों दहब बिफांजों हाबा होयो होननानै नाथाय जोङो नुफेराखैमोन खोनादोंल'मोन नाथाय जोंनि साखार गुरुनि बोर मोननानै बिनि बिथोन मथे जोङो दिनै फाख्रि दंफां आरो दहब बिफांनि हाबाखौ जोङो दिनै जरा जुलि खानानै होनाय जाहैबाय बे हाबा होनायाव जों फाख्रि बिफांखौ फाख्रिमुथि बसुमतारी आरो दहब खुंगुर बसुमतारी होननानै दोननाय जादों रोजा रोजा साबायखर थाबाय बाबानिसिम दा बे समाव दहब दंफांखौ मा खालामदों हौवा दहब दंफाङा जाहैबाय हौवा फाख्रि दंफाङा हिन्जाव दा बिनि बिमा आरो बिफाखौ सोरखो खालामनाय जादों एसे खिन्थानानै होगोन मानो थाखाय होमबा हौवा गोदाननि थाखाय जोंनि उदालगुरि जिल्लानि नाहरझार गामिनि मुस्रि पानिराम बसुमतारी आरो बिनि बिसि हिन्जाव बिनिता बसुमतारी बिसोरखौनो बे हौवा गोदाननि
बिमा आरो बिफा खालामनाय जादों आरो फाख्रि दंफांनि थाखाय जोंनि क'क्राझार जिल्लानि जामगुरि गामिनि मुस्रि सुसिल कुमार बसुमतारी आरो बिनि हिन्जाव दमन्ति बसुमतारी बिसोर सानैखौ हिन्जाव गोदाननि एबा फाख्रि बिफांनि बिमा बिफा खालामनाय जादों। थ' दायो आङो सोंनो सानदों फाख्रि दंफांनि बिफा जिनाखि हाबा होबाय दा बे हाबा होनायाव माबाफोर बुंनांगौ दं नामा नोंथाङा? हाबा होनांगौ बुंनांगौआ माने जोङो साखा रुबाव जाहाथे फिसा हिन्जाव गैया हिसाबै दा बिफांजों थुलुंगा लानानै फाख्रि बिफांखौ आं बिहामजो फिसा हिन्जाव नांगौ हिसाबै आं दिनै बे बिफांखौनो गायनानै आं जोंनि आफा साखार गुरुदेबनि बोसोन बायदियै आं बे हाबाफारिखौ फिसा हिन्जाव गैयैयाव फाख्रि बिफांखौ फिसा हिन्जाव खालायनानै दिनै गायनानै दिनै बियाबारि जुलि होनाय जादों। आं दा बुंनांगौआ बेसेखिनिखौनो बुंनानै थाथ'बाय। गोजोन्थों। दा फाख्रि दंफांनि बिफानिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। बे समावहाय आङो दहब दंफांनि बिफानिफ्राय फंनैसो मिथिनानै लागोन। दा हाबा होनानै बोरै मोनदों? दिनै बे बिश्वनाथ जिल्लानि सिजौसा सनेश्वरम गुरुधाम बे आश्रमाव दिनै फाख्रि दंफां आरो धप फाख्रिजों जिथु हाबा जालांबाय दा आङो हौवा धप खुंगुर बसुमतारी नामाकरन खालामनाय जाबाय। दिनै आं दिनै जयग'जों दिनै हाबाखौ दिनै दाननाय जाबाय। दा बेवहाय आं फंनैसो बुंनो सानदों बे माने सनातन धोरोमनि आदिनिफ्रायनो दङ बे जिथु कुलबृक्ष जाय माने कुलबृक्षखौ माने बिबाह खालामोबा इहकाल परकाल जिथु साननाय गावनि माने साननाया जाफुङो। दा बे माने सैथो खोथा बेखौनो जोङो दिनै आङो धप फाख्रिनि बिफा जानानै दिनै बिथां क'क्राझार जिल्लानि जामगुरि गामिनि सुसिल बसुमतारीनि जिथु माने फिसाजो फाख्रिबती बसुमतारीजों दिनै हाबा होनाय जाबाय। नियम नितिनि गेजेरजों आर्य ऋषि सनातन धोरोमनि ब्रह्म बिबाह खालामनाय जाबाय। आं बेखौनो मिथिहोनाय जाबाय। बयबो जोंनि हिन्दु धोरोमनि सनातन धोरोमनि बयबो हिन्दु धोरोमनि भक्त रायजो राजा नोंथांमोननिसिम आं बेखौनो मिथिहोनाय जाबाय। थ' नायनो हागोन नोंथांमोना नैबेहाय दान होदों आरो ना हौवा गोदान आरो हिन्जाव गोदाननो जेरै हाबायाव दान होयो बिदिनो दान होदों नैबे फाख्रि दंफां आरो दब बिफांनो। थ' नायनो हागोन जों गोबाव समनिफ्रायनो खोनाबोबायल' थायोमोन खिन्थु नुफेराखैमोन जों बेफोरबायदि। नायनो हागोन नोंथांमोना दान होबाय।